सिमेन्ट सापरि जामजिङाव अर खामनायजों गंसे नखरनि धोन सम्पति सेवहांगार। जनाय मुकुमा सिमेन्ट सापरि जामजिङाव गिख्रंथाव अर खामनाय थासारि सोमजियो। थांनाय मोनाबिलि 6 रिंगासो समाव जामजिं गामिनि थागिबि लाला मिलिनि फिसाज्ला चन्द्रकान्त मिलिनि नखराव बे अर खामनाय जाथाया सोमजिदों। गेस सिलिन्डारनिफ्राय जोंनाय अराव चन्द्रकान्त मिलिनि धोन सम्पति गोनां लेखा बिलाइ खामनानै सेवहांगार जायो। जोंजेननाय अरखौ नुनाय लोगो लोगो ओनसोलनि सुबुंफ्रा नुजाथिनानै खाथि खालानि न'फोरखौ रैखाथि खालामनो होयो। जनायनिफ्राय अर खोमोरग्रा बिफान सफैनानै रायजोफोरनि हेफाजाबजों अरखौ खोमोरनो हायो। सिमेन्ट सापरि थेलामाव अर खोमोरग्रा बिफान गैयिनि थाखाय बेबादि जाथाय जाब्लाबो हरखाबै धोन सम्पति रैखाथि खालामनो हाया होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायो। बे समाव जोंनि जनायनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारिनि गेजेरजों फैजों मिथिनानै लानि। मिनि घरखन এই জুইৰ পৰা যদি শেষ হৈ গ'ল কেনেকৈ জ্বলি আমিও নাজানো আৰু প্ৰায় সম্পত্তি গোটেইখিনি জ্বলি শেষেই হৈ গ'ল। 10-15 লাখমান আছিলে আৰু কাঁহ এনেকৈ একোৱেই নাইকিয়া হৈ গ'ল। তেনেকৈ গোটেই ঘৰখনে শেষ হ'ল। নথি-পত্ৰসমূহ কিছুমান অকণমান বাছিলে, ৰেচন কাৰ্ডকেইটা বাচি গ'ল। ঠিক আছে। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।